खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। लेडि सिंगाम जन्मनि राफानि रायजोआरि सारादु। गुवाहाटी सिलचर गोदान हान्थियारि बिरखंखौ मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया फ्लेग अफ खालामदों। सनितपुर जिल्ला एबसुआ आनजादाव टप 10 मोननाय फरायसाफोरखौ मान बावदों। मणिपुरनि हारियारि दाङाबाजिखौ आयेनारि नायबिजिरनो मिरुनि नखर मन्थ्रिया बिथोन होबाय। मुलुग दुंखावनायनि हेंथायै सोमखोर मुलुग दानायनि इसाराजों सोनाब बंगनि जरासि बिसि फिसाया साइकेल रेलि खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारा दक्षिणगावआव बुधबारखालि बावैसो जिउ गोमानांनाय आसाम पुलिसनि सासे साहसगोनां जनजाति आइजो पुलिस एबा लेडि सिंगाम एसआइ जन्मनि राफानि गावनि न'आव रायजोआरि सारादु खुंनाय जायो। फुंबिलि 10 रिंगानिफ्राय जन्मनि राफानि मुसुखायाव बिबार माला बावनाय आलारि सावनाय हाबाफारिखौ बिबार बावजेननानै आरो आलारि सावजेनो जन्मनि राफानि अनसुलि बिमा सुचित्रा राफा, बिदा करुणा राफा आरो बिबैया। बेनि उनाव रायजोआरि सारादुजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि 10:30 रिंगानिफ्राय रायजोआरि गोसोखां सावरायमेल खुंनाय जायो। गोसोखां सावरायमेलाव आफादगिरिनि मासि लायो निखिल राफा जातीय परिषदनि आफादगिरि बाबुल राफाया। गोसोखां सावरायमेलाव दुलाराय राभा फरायसा आफादनि आफादगिरि नृपेन कान्दा, थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एफा इटसानि नेहाथारि गाहाय कमलाकान्त मोसाहारि, आसाम प्रदेश महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुर, निखिल राभा साहित्य सभानि गाहाय नेहाथारि राजकुमार राभा साफ्रोमबो बिथांमोना जन्मनिया सासे गोख्रों गोसो दाद साहसगोनां जनजाति आइजो पुलिसआ जाब्रबथायजों थैनो गोनां जायाखै बेखौ खैसारि खालामनानै बुथारनाय जादों होननानै सोंखारियो। बेनिखायनो जन्मनि राफानि थैनाय जाहोनखौ नायबिजिरनो आसामनि रायजो राजाफ्रा दाबि खालामनाय आसाम सरकारा सिबिआइनो बिजिरनो थाखाय गथायनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिमबो मावख'आरियै बिबान गथायनाय जायाखै। बेनिखायनो जन्मनि राफानि दुखुथिया नखरनि सुबुंफोरनो न्याय होनो थाखाय आसाम सरकारा गोख्रैनो बिजिरनाय बिबानखौ सिबिआइनो गथायनो थाखाय आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांनाय जायो। नङाब्ला गोख्रोंथार हाबाफारिजों राजा लामायाव सोमावसारनो थियारि जानांगोन होननानै बिबुंथिगिरिफ्रा सुबुं समाजखौ खावलायो। बे सावरायमेलाव दुलाराय राभा फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि प्रदीप राभा, राभा गण मंचनि आफादगिरि जयन्त राभा, राभा उन्नयन परिषद दाबि समितिनि आफादगिरि लक्ष्मी राभा, निखिल राभा महिला समितिनि आफादगिरि ललिता राभा, गाहाय नेहाथारि मुस्रिमा कविता राभा, राभा हासं फौज अनुसूचित दाबि समितिनि आफादगिरि अशोक राभा, मेघालय राभा सेवा संघनि आफादगिरि पंकज राभा, बर' थुनलाइ आफादनि बारग' रांगिरि काबाराम सोरगियारि, गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लहित चन्द्र ब्रह्म, सौदौ आसाम ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि बारनाथ बसुमतारी, असमिया युव मंचनि आफादगिरि धर्मकान्त गगৈ, गाहाय नेहाथारि उनफम सैकिया आरो आसामनि माखासे माहारियारि आफादफोरनि सोद्रोमाफोर, जायगानि समाज सिबियारि आरो जन्मनि राफानि नखरनि गाहाम हामलायगिरिफ्रा गासैबो बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो गोबांथार खौरां बिजोंनि खौरां बुथुमगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। मोन 72 मासि गोनां गोदान हान्थियारि बिरखं फ्लाइ बिगखौ गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम थांनो थाखाय बृहस्पतिबारखालि जागायजेनबाय। सा 72 मासि गोनां हान्थियारि बिरखं फ्लाइ बिगआव गिबि खेबाव गासै सा 63 हान्थियारिफ्रा गाखोदों। आसामनि टुरिज्म मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया गुवाहाटी लोकप्रिय काफिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव फ्लेग अफ खालामदों। गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम 300 किल'मिटार लामाखौ बाङाइ समनि गेजेरावनो हान्थिनो हासिगोन हान्थियारिफ्रा। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बायदियै
बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै जिल्लानि गेजेरावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ हग्राजुरि दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय बड'फा मेम'रियेल बड' एमइ स्कुलाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मान बावदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै मान बावनाय हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारिया आरो मेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो एबसुआ गुनगोनां सोलोंथाइ आरो बर' बिजोंनि सायाव खामानि मावनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बरायजानो हानाय आरो बरायजायै साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावनानै साफ्रोमखौबो गुनगोनां सोलोंथाइ लानायाव आरोबाव गावखौ बावसोमनो खावलायो। लोगोसे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायै फरायसाफोरखौबो गारसोनानै दोननायनि बाथ्रा गैया होननानै एबसुआ गासैखौबो जोथोन लागोन होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। मान बावनाय हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारिया। मान बावनाय हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि बिरदाव बर', बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, राजेश बसुमतारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारिया। हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, धोरोमारि आफादनि दैदेनगिरिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोम बाहागो लानायजों मान बावनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसार जायो। आथिखालाव सा सानजा रायजोनि मणिपुराव सोलिबाय थानाय हारियारि दाङाबाजिखौ आयेनारि नायबिजिरनो थाखाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बिथोन होबाय। गोजौ बिजिरसालिनि आजिरा मोननाय बिजिरगिरिनो नायबिजिरनायनि बिबानखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो 2200 कुकि थिउरियाफोरखौबो 2008 मायथाइयाव जानाय सिजफायारनि बान्दोखौ सिफायनायनि थाखाय हुमखि होदों अमित शाहआ। मख'नो गोनांदि कुकि थिउरियाफोरजों जुजिनो थाखाय मेइतेइ हारिनि लाइमोनफोरा थांनाय 3 मे 2023 नि उनाव मणिपुर पुलिसनि गासै गं 1420 हाथियार एबा सिलाइखौ सेख'नानै लांबाय। आथिखालाव मणिपुरनि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दङ, जायनि जाहोनाव नखर मन्त्रि अमित शाहआ मणिपुरनि डिजिपिखौ सोलायनानै सिआरपिएफनि आइजिपिखौ मणिपुरनि डिजिपि बानायबाय। मुलुग दुंखावनायनि हेंथायै आरो सोमखोर मुलुग दानायनि इसाराजों सोनाब बंगनिफ्राय जरासे बिसि फिसाया सुबुं सांग्रांथि होनो थाखाय साइकेल रेली खालामदों। आथिखालाव साननि बिदुंनि दुंखावनाया बांनायनि जाहोनाव रायजोआव हाहाकार जादों। बेनि गेजेरावनो वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव नुजाथिफैदों जरासे हौवा हिन्जावा। सोनाब बेंगलनिफ्राय साइकेलजों फैनानै नुजाथिफैनाय प्रदीप बिस्वास आरो संगीता बिस्वास मुंनि बिसि फिसाय जरासेया एवारनेस खालामनो थाखाय खावलायदों। गो ग्रीन सेभ आर्थ सांग्रांथि होनो थाखाय नाजादों साइकेल रेली खालामनानै जरासे बिसि फिसाया। हादोर बेरायनो थाखाय साइकेलजों दावबायनायनि थिरांथा लादों। मानो होनोब्ला बे साइकेला पल्युसन फ्री, बेनिखायनो जेसेबां दावबाया मानो जेबो पल्युसन जाया। बेनि थाखायनो गासैबो साइकेल सालायनांगौ। गो ग्रीन सेभ आर्थ दंफांखौ गाय, दंफांखौ बासाय, बिफां लाइफांखौ अनसाय। जेरैहाय गथ' गथायफोरखौ खाङो बिदिनो जोथोन ला। मानोना गासै सुबुंनो साफायाव नांगौ 60 केजि अक्सिजेन। फांदाइन बिफाङा सासे मानसिनो थोजासे अक्सिजेन होनो हायो। जों बिफां लाइफांखौ बासायाबा गायाब्ला दिनावनो दिन जों बेरामाव गोग्लैनो गोनां जागोन। बेखौ नोजोर बोनानै मैया दंफां लाइफांखौ अनसायनाय, बिफां गायनाय, बिफांखौ बासाय, बेनि थाखाय बे खौरांखौ लानानै फैदों सोनाब बेंगलनिफ्राय साइकेलजों जरासे हौवा हिन्जाव प्रदीप बिस्वास आरो संगीता बिस्वासआ। आरो फोरमायबावदों दि सा सानजा ओनसोलावनो बेरायनायनि थांखि लादों। मैया वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामासिम दावबायफैबाय। मैयाखौ लानानै 35 सान जाबाय फैयै फैयै सोनाब बेंगलनिफ्राय हायुङारि मानास हाग्रामासिम होननानै फोरमायदों। बेखौ लानानै दिनै बरायदों आरो बिहु गामसा गांफा गांफा होदों आसामनि फोसावदिं नेहाथारि मानसुक सांखारिकाया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।